हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुबाय थानाय बायदि नट्स होनाय आरो बे नट्स होनायनि बेलायाव दङ दा बेवहाय नोंथांमोना थाम्बनेइलाव जेखौ नुदों बेबायदिनो खन्थाइनि गुबै रावफोर आरो सोरनि मा खन्थाइफोरनि गुबै रावफोर बेफोरखौ नोंथांमोना नुगोन दा फारि फारि नायनानै थां अब्ला मोननाय जागोन गासैखौबो दा गुबै राव माने खन्थाइनि थिम सोरबा गुबै रावबो बुङो सोरबा गुबै सान्थौ बुङो सोरबा सार बाहागो बुङो जायखिजाया माने खन्थाइनि मा थिम गुबै खन्थाइया मा होनना थांखिजों सुजुनानै दों मा दं बाहाय दा बेखौ मोनफा मोनफा बिजिरनाय बेयो जिहेथु ग्रेजुएसन लेभेलनि एबा नङाबा मास्टार डिग्रि लेभेलनि मोननैयावबो बि जागोन बड' मेजराव थानो हागौ नङाबा माइनरावबो थानो हागौ जेखिजाया जेजों गोरोबदों बे सेमिस्टाराव बबेयाव दङ बे नोंथांमोननि सायावसै बेनिफ्राय दङ बेयाव नोंथांमोना नुगोन बाहाय फार्स्टआव बर'नि गुदि सिबसारि आरज मदाराम ब्रह्म बिथांनि खन्थाइनि सिबसा खोन्दोनि खन्थाइफोर जेरै अबं खन्थाइनि सायाव नोंथांमोना मोनगोन बेनि गुबै राव बेखौ बाहाय फार्स्टआव बेनिफ्राय अबंनि अनगायैबो बाथौआ सोर दा बेनि गुबै राव बाहाय मा बुंनाय जादों बेखौ मोनफा मोनफा खन्थाइनि गजल खन्थाइनि खोन्दो होफानानै बेखेवलांनाय जिहेथु ग्रेजुएट एबा मास्टार डिग्रि लेभेलनि जागोन बेनिफ्राय दङ नोंथांमोनहा आरोबाव नुगोन बिथांनिनो गसाइया नायजानाय नायजायाबो दा बेखौ बेखेवनानै होनाय जादों फारि फारियै आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन खन्थाइफोर बेयाव नोंथांमोना मोनगोन फुंनि आरज मदाराम ब्रह्मनिनो फुंनि आरज खन्थाइ आरो बेनिफ्राय दंबावो गोबां दङ आखल मोजां हिन्जाव आरज बे आखल मोजां हिन्जावनि आरजआ माबादि खन्थाइयाव मा बेखेवजादों बेखौ बेयाव फोरमायनायखौ नुगोन नोंथांमोना आरो बेनिफ्राय दङ बाथौनि गुदियाव जनानै आं जनानै बेनिफ्राय आरोबाव नुगोन सोरखौ जों नायनो बानो आरो बेनिफ्राय दंबावो जानो हागौ बाहाय दंबावो नाय अननायनि गिरि नोङो बे खन्थाइ बेनिबो बाहाय दङ आरो बेनिफ्राय थाबावगोन हाबाब निदानखौ मानो हरो बे खन्थाइ आरो बेनिफ्राय दंबावो बाहाय गोबां सोनानै होदों नोंथांमोननो खेबसेनो गावबागाव सुबिदानि थाखाय जेखौ नांगौ बेखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय दा बे मोनसे पिडिएफआव बे जोब्बाय दा बे मोनसेल' पिडिएफजों मोनसे भिडिअ बानायनाय जायाखै आरोबाव दंबावो बे बर'नि गुदि सिबसा आरो आरजनिनो खन्थाइनि सायाव खेबसेनो सोंनाय फैगोन जेरैजाय बर'नि गुदि सिबसा आरो आरज खन्थाइनि बिजाब लिरगिरिनिया फुंनि आरज मोनानि आरज आखल मोजां हिन्जावनि आरज खन्थाइ मोनथामाव माबादि बेखेवनानै होदों माबादि आरज गाबनांगौ होनना फोरमायदों बेखौ नोंनि रावजों बिजिरना लिर बेफोरबायदि कुइसन फैयोबा बे मोनसे जाबाय आरो बेनिफ्राय थाबावगोन खेबसेनो बेबायदिनो कुइसन गोलाव सोंनायफोर जुदि फैयोबा दा बेखौबो नोंथांमोननो दाहाय सोफानाय जादों दा बे मोनसे मोननै सोंनाय दंमोन मोनसेखौ सोंनाया बारख्ल'लांबाय जेखिजाया डाउनलड खालामनानै नाय बेबो बे बर'नि गुदि सिबसा आरो आरजनि सायावनो खन्थाइफोरनि सायाव सोंनाय जागोन बेनिफ्राय गुबुन गुबुन खन्थाइफोर हाबफानानै दंबावो बाहाय जेरै जेनेबाहाय होदों नै कालिकुमार लाहारिनि खन्थाइफोर गोजाम बे गोजाम फारिनि कालिकुमार लाहारि बिथांनि खन्थाइ जेरै आरज गाबनाय एबा बोर सारदिनाय बे खन्थाइनि बेनि गुबै राव बेखौ बाहाय मोनगोन आरो बेनिफ्राय नुगोन नोंथांमोना बेवहाय नाय मोनसेबाव ददेरे फांदां खन्थाइनि गुबै राव कालिकुमारनिनो बिसोरो दाउसिन दुब्रि बेखौबो नुगोन फैदों बिफा दिनैसो बेफोर गासैबो खन्थाइनि गुबै रावफोरखौ नोंथांमोना बे मोनथाम पिडिएफ फाइलाव मोनगोन बेखौ डिसक्रिपसनाव फार्स्ट लिंकआवनो होनाय जागोन कुइसनखौ होयै बेनि डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय डाइरेक्ट बेनिफ्राय गुबुन गुबुन सिगाङाव आपल'ड खालामखानाय भिडिअ नोंथांमोना प्लेलिस्टआव नाय बड' मेजर प्लेलिस्टआव थांनानै नाय बड' ग्रामार नायनोबा ग्रामार एसे नायनोबा एसे बे बड' ग्रामार बे प्लेलिस्टआव नाय गुबुन गुबुन प्लेलिस्ट नोंथांनि गोरोबनाय बायदि गथ'फोरनि थाखाय नट 6 to 10 बेखौबो नुनाय जागोन आरो गुबुन गुबुन भिडिअ नोंथांमोना नायनो हागोन ब्लग भिडिअ शर्ट्स बेफोरखौ जुदि सापर्ट खालामनो गोसो दङब्ला एसेनोसै गोजोन्थों।